दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। नोंथांमोननो मोनसे गभर्नमेन्ट स्किमनि आपडेट लानानै फैलायबाय। बेनो जाहैबाय PM आवास योजना ग्रामीण स्किमनि गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे बिग आपडेट ओंखारनानै फैदों। आङो बे आपडेटखौ नोंथांमोननो नैबे दिनैनि भिडिअ'नि जोहै खोन्थाहरगोन। मानो होनोब्ला नोंथाङा खोनादों जानो हागौ PM आवास योजना स्किमनि जोहै आसामाव नैबे डिसेम्बर मान्थआवनो लाख लाख आसामनि बेनिफिसारिफोरा PM आवास योजना ग्रामीण स्किमनि जाय बिथांमोना सिलेक्ट जानानै दंमोन बेनिफिसारि लिस्टआव फार्स्ट इनस्टलमेन्ट रां मोननो थांगासिनो दं। नैबे डिसेम्बर मान्थआवनो मोनगोन आरो माब्ला मोनगोन गभर्नमेन्टआ बेनि डेटखौबो एनाउन्स खालामनानै होदों। आङो नोंथांमोननो डेटखौबो खोन्थाहरगोन। आरो आसामाव गासै 3,70,000 बेनिफिसारिफोरा न' मोननो थांगासिनो दं। गासै आसामाव 3,70,000 बेनिफिसारिफोरा फार्स्ट इनस्टलमेन्ट नैबे डिसेम्बर मान्थआवनो मोननो थांगासिनो दं। आं नोंथांमोननो मान्थखौ डेटखौबो खोन्थाहरनि 9 गभर्नमेन्टआ फोसावदों डेटखौ 9 डिसेम्बर आसामनि मोनफ्रोमबो समस्तियाव जाय बिथांमोना सिलेक्ट जानानै दंमोन PM आवास योजना ग्रामीण स्किमनि थाखाय बिथांमोना 9 डिसेम्बर जानाय लोगो लोगोनो फार्स्ट इनस्टलमेन्ट न' लुनो थाखाय नोंथांमोना रां मोननो हागोन। दानिया गोबाङानो कनफिउस जादों जानो हागौ। दाख्लैबावै गोदान आइडिनि थाखाय सार्भे बानायदोंमोन। बे गोदाननिया नामा बेखौबो आं नोंथांमोननो दा ভিডিঅ'नि जोबनायथिं खोन्थागोन। পৰ্যালোচনা কৰোঁ। প্ৰধানমন্ত্ৰী আৱাস যোজনাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ প্ৰায় ইতিমধ্যে 37,415টা ঘৰ ইতিমধ্যে HT ভূমি জিলাত আমি আবণ্টন কৰিছোঁ। আৰু নতুনকৈ আমি 9 তাৰিখে আমি 12,000 আমি ঘৰ পুনৰ আমি নতুনকৈ আমি আবণ্টন কৰাৰ কাৰণে আমি সিদ্ধান্ত লৈছোঁ। অৰ্থাৎ 9 তাৰিখে মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই বকৰ পৰা চেণ্ট্ৰেলি তেখেতে আৰু মই থাকিম। তাত চেণ্ট্ৰেলি চেৰিমনিয়েল ডিষ্ট্ৰিবিউশ্যন হ'বগৈ আৰু প্ৰতিটো সমষ্টিতে এখন সভা হ'বগৈ আৰু সেই সভাত সমষ্টি ৱাইজ যিমানবোৰ নতুন মানুহে ঘৰ পাবগৈ তেওঁলোকৰ প্ৰথম কিস্তিৰ ধনটো সেইদিনাখনে আমি অনলাইন যোগে তেওঁলোকৰ একাউণ্টত আমি সোমোৱাৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ। আৰু তেনেকুৱাকৈ সমগ্ৰ অসমতে সেইদিনাখনে আমি প্ৰায় 3,70,000 নতুন বেনিফিচিয়াৰীক प्रधानमंत्री आवास योजना बेनिफिसियारिक आमी टका आबंटन दिम। दाख्लै गोदान बानायनाय ना आगोलनि बे आपडेटखौबो जोङो नायगोन। आरो नैबे PM आवास योजना ग्रामीण स्किमनि रां सोनाय सिस्टेमाबो सोलायदों। जुदि नोंथाङा सिलेक्ट जानानै दं जेब्ला गभर्नमेन्टआ रांखौ सोगोन नोंथाङा रांखौ मोननो मा प्रसेस खालामनांगोन आङो बेनि इम्पर्टेन्ट आपडेटखौबो नोंथांमोननो खोन्थाहरगोन। आरो मोनसे आपडेटखौ जोङो नायबावगोन इम्पर्टेन्ट आपडेट। नोंथाङा गावबा गावनि बेनिफिसारि लिस्ट 2025-26 दा रां सोनो लागा 25-26 लिस्टबो बहननानै होबाय गभर्नमेन्टआ। नोंथाङा बे लिस्टआव नोंथांनि नामखौ बोरैहाय नागिरगोन आङो बेनि प्रसेसखौबो खोन्थाहरगोन। नोंथाङा नैबे डिसेम्बरनि 9 तारिख खालि रां मोनगोन ना मोना नोंथांनि नामखौ नोंथाङा बोरैहाय नागिरनो नोंथांनि नामा फैदोंना फैयाखै नैबे 2025-26 बे लिस्टआव गभर्नमेन्टआ सोनो लागा नैबे 9 डिसेम्बराव नोंथाङा रां मोनगोन ना मोना नोंथाङा गावबा गावनि नामखौ बोरै नागिरनो बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन। नोंथाङा जास्ट भिडिअ'खौ जुदि इन्टारेस्टेड नोंथाङा जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां जुदि नोंथाङा मिथिबाय थानो सानदों जुदि चेनेलाव गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो जोङो दानिया नायगोन नोंथाङा बे 2025-26 9 डिसेम्बराव रां सोनो लागा बेयाव नोंथाङा गावबा गावनि नामखौ बोरैहाय मबाइल फननि जोहैनो हारसिंनो नोंथाङा गावबा गावनो अनलाइन चेक खालामनानै नायनो फैदोंना फैयाखै नोंथांनि बे नामा अल आसाम आं दहायनो बुंखांबाय 3,70,000
70,000 बेनिफिसारिफोरा 9 डिसेम्बर खालि रां मोननो थांगासिनो दं। नोंथाङा बे बेनिफिसारि सिलेक्ट जानाय लिस्टआव नोंथांनि नामा फैदोंना फैयाखै बोरै नायनो आं दानिया बे प्रसेसखौ नोंथांमोननो देखायहरग्रोनि। नोंथाङा नायलांबाय थाबानो जाबाय स्टेप बाय स्टेप। दानिया नोंथाङा बे बेनिफिसारि सिलेक्ट जानाय फाइनाल लिस्टखौ नायनो थाखाय नोंथाङा गावबागावनि नैबे सार्च ब्राउजार गुगोलाव फैनानै PMGY रिपर्टखौ नोंथाङा सार्च खालामबानो जाबाय। आङो लिंकखौ भिडिअनि गाहायाव होखादों। नोंथाङा लिंकआव थुब्लाथाय डाइरेक्ट पेजाव थांनानै नायनो हागोन। नैबे नोंथाङा गिबिनि फार्स्ट F6 नैबेयाव नोंथाङा FTO ट्रान्जेक्सन सामरी नोंथाङा बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि मोनसे बेयाव पर्टेल गेवगोन। नोंथाङा नैबेयाव मोनसे नुनो मोनदों होम, बे होम पेजाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। दानिया नोंथाङा बेबायदि मोनसे पर्टेलाव नोंथाङा हाबगोन। बेनि उनाव नैबे आवाज शप होननाय मोनसे नोंथाङा अपसन नुनो मोनदों। बे अपसनाव क्लिक खालामनांगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे रिपर्टआव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। बेबायदि नोंथाङा रिपर्टआव क्लिक खालामबानो जाबाय। दानिया रिपर्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज खेवबावगोन। बेनि उनाव नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नैबे बेनिफिसारि डिटेल्स फर भेरिफिकेसन 1 नाम्बाराव नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों बेयाव नोंथाङा अपसन बेयाव सिलेक्ट खालामनांगोन। गिबियावनो नोंथांनि रायजो, आं नैबे आसामखौ सिलेक्ट बानायबाय बेयाव। दानिया बेनि उनाव डिस्ट्रिक्ट, हमना ला आं बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ आं बेयाव सिलेक्ट खालामनि। नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टखौ आं सिलेक्ट खालामबाय। गावबागावनि नोंथाङा डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। डिस्ट्रिक्टनि उनाव दानिया नोंथाङा गावबागावनि ब्लकखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनो नांगोन। आं बेयाव मोनसे ब्लकखौ सिलेक्ट बानायबाय। ब्लक सिलेक्ट खालामनायनि उनाव नोंथाङा गावबागावनि BCDCखौ सिलेक्ट खालामनो नांगोन। BCDCखौ सिलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथाङा इयारखौ सिलेक्ट खालामनो नांगोन। नैबे 2025-26 बेयाव नोंथाङा क्लिक खालामनो नांगोन। बेनि उनाव नोंथाङा बेयाव नोंथांनि बे स्किमनि नाम, नैबे प्रधान मन्त्रि आवास योजना नैबे ग्रामिन बे स्किमाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन अपसनाव। बेनि उनाव नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव प्लास माइनास जि फैयो बेयाव नोंथाङा बहायनानै होनांगोन। आं दानिया बेखौ बहायनि। दानिया नोंथाङा बेबायदि मोनसे लिस्ट नोंथाङा डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय PDF फर्माव। बेनि उनाव नोंथाङा गावबागावनि नामखौ नैबे बेनिफिसारि नोंथांनि न'खरनि बा नोंथांनि नामा फैदोंना फैयाखै नैबे बेनिफिसारि लिस्टआव नागिरबानो जाबाय। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों 1,30,000 बे राङा सेंसन जादों आरो एमाउन्ट नैबेयाव रिलिज डेट बेखौ 9आव गभर्नमेन्टआ रिलिज खालामगोन होननानै खोथा होदों। 9 डिसेम्बर खालि नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। आरो बेयो गोदान ना गोजाम बेफोरबायदि गोबां कनफिउस जानो हागौ। नाथाय बियो नैबे नोंथांमोना नुनो मोनदों सेंसन बिनि इन्सपेक्सन डेट, सार्भे खालामनाय डेट नैबे नोंथांमोना नुनो मोनदों। बियो 04/11/2018नि सार्भेयानो दासिमबो जोबाखै। बे 2018नि सार्भेनि राङानो नैबे दासो डिसेम्बर 9 थारिखै बियो लास्ट जोबथा जागोन। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों नैबे दाख्लैबावै गोदान सार्भे खालामनाय बेनि नङा। गोबाङानो कनफिउस जागोन। नाथाय बियो गोदाननि नङा। 2018आव जाय बिथांमोना सार्भे बानायजानानै दासिमबो जुदि नोंथाङा न' मोनाखै, नोंथांमोना सिलेक्ट जाबाय, नोंथांमोननि थाखाय नैबे लिस्टआ 9 डिसेम्बराव रां सोनो लागा नैबे लिस्टआ नोंथांमोना बे लिस्टखौ नायबानो जाबाय। नोंथांनि नामा दंना गैया बेखौ डाउनलड खालामनानै नोंथाङा नायबानो जाबाय। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन जेब्ला एमाउन्टखौ रिलिज खालामगोन नैबेयाव एमाउन्टखौ नुनो मोनगोन। दा बेयाव एमाउन्टनि जेबो बेयाव आपडेट गैथ'वा। मानो होनोब्ला 9 डिसेम्बराव बे एमाउन्टखौ गभर्नमेन्टआ रिलिज खालामगोन मोनफ्रोमबो समस्तियाव। नाथाय बबेबा बे PCDCआव गैजोबाबो जानो हागौ। जायनिया दङ नोंथांमोना बेबायदि चेक खालामनानै नायबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव जुदि गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।